बे समाव बाक्सा जिल्ला रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे अजद ट्रेक्टरजों बाला हा जावनायखौ रायजोफोरा बन्द खालामदोंमोनब्लाबो माखासे दुथां सुबुंफोरा स्रोरैब्लाबो फैनानै बाला जावनानै लांनाया ओनसोलनि सुबुंफोरखौ खैफोदाव खोख्लैदों। रायजोफोरा बाला जावनायखौ होबथानो सरकारखौ खावलायदों आरो बे खौराङा जादों बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय रुपुहि गोजोनपुरि गामियाव। लोगोसे पुहुमारा दैसानि दैयाबो खुरखाबाय थानाय समावनो ट्रेक्टरजों माखासे सुबुंफोरा बाला हा बोगासिनो दं होनना अजद दैखाङो। लोगोसे बाला जावग्राफोरखौ गोबां बुंसेबो मानियैलाय आथिखालनि सरकारखौ बेनि सायाव थाबैनो राहा लानांगौ होननानै खावलायदों। रायजो राजाफ्रा बिथांमोना दुखु खालामबावदि दै खुरखानायनि जाहोनाव गोबां न' बां गैजायै जानांगौ जादों। जुदि बेबायदि बाला हाफोरखौ जावनानै लांबाय थायोब्ला थाबैनो रुपुहि गोजोनपुरि गामिया दैजों जोबस्रांलांगोन होननानै दुखु फोरमायो। जोंनिया इनो आरो माने जों एसे दैमा खाथियाव दङ नालाय माने बालाखौ जों लांजानो बायो, रावबो मानिया। जोंना गामियाबो बारा गेदेर नङा, 25 जनगिरिल' जायो। ओमफ्राय जाय सलायगिरि इसोरो बादा होबायानो थायो, ओमफ्राय मानिया। माने लकेलनि गंसे गंनैयाल' बोबा बेलेग खोथा जायो। दिनाव मालाबा बालाबारिया सेस ट्रेक्टरजोंनो बुंफैजोबो, माने 15 खान गाहाम सोफैयो। ओमफ्राय दा बे दैयाबो जोंना एकदम अकस्मार देरबोयो, बन फैयो, बिफां फैयो। ओमफ्राय जोंना दा न'आनो खाथिथार, ओमफ्राय लामायाबो खुरख्लाहां। बेनि थाखाय जों बिराद गियो आरो हरनि बिथोरावनो जिबायदि गाबगाङो दैया, माने खख्ल' खाख्ला होनबोलायो। ओमफ्राय बिनि थाखाय जों माने एसे बयबो जुदि नुदोबाथाय एसे नैबे दैमाखौबो जोंनो माबा मोनसे राहा होबाथाय जों मोजां मोनगोन आरो। थारमाने बेलेग साइडजों जुदि जावफ्लंबायनानै होयोबाथाय सुबिदा दङ। जोंहा थाखा फैसा गैया आरो माने लामाखौथ' ओंगारनो हानाय सुबिदायानो दङ। जों फैसा थाखा गैया, जों गामिया फिसा, खिन्थु थाबायनायाथ' बे लामाजों सोब रायजोआनो थाबायनो गोनां जायो। ओमफ्राय रावबो नुवा आरो ना। फमरा रुपुहि फमरा थारमाने। गामिया मा गामि? गामिया गोजोनपुरि होनो जों बर'फोरनि थाखाय। ओमफ्राय जोङो बाङालिबो दङ नालाय पालपारा होनो। गंबेसे गामि दं बे एरियायाव? गोबाङानोथ' 12 खान बा 10 खान ओरैहाय जायो आरो। एरियायाव बुहुदानो थारमाने मोजांनि थाखाय बादा होयो आरो ना। जोङो बारा गेदेर नङा, जोंनि गामिया 25 गिरिसोल' आरो। माने बादा होदोंमोन सेक्रेटारि प्रेसिडेन्टआबो आगोलनिफ्रायनो बाथौ गेजेरजों हाबनाय जायो ना। ओमफ्राय बाथौ गेजेरजों दा हाबला, बर्थमान बेलेगा लामा होदो आरो ना। बेलेग लामा होनायजों बिसोरो हाबनानै सासे सानैल' नङा, जों गंसे गंनै बेलसाजों बोना लांनायखौ जेबो सानामोन जेनेबा। ओमफ्राय ट्रेक्टरानो जि गोबां जाखायो, मालाबा एकदम ग्रिडल' जायो आरो ओरैबायदि। माने जों ओरैनो दैमाखौ गिनानै थाखायो। ओमफ्राय दा 15 खान गाहाम ट्रेक्टर जुदि सोबाय थायोबा हायाथ' ओरैनो गुरै जाना दंखायो। दैयानो जिबायदि देरबाथाय फुरा दंफाङैनो फैलायनाय जायो नालाय। जों इनि कारनै बालानि सायाव जुदि इदि ट्रेक्टर बोबाय थाबाथाय हाया गुरै जाना बांसिन खहा जागोन होननानै जों सानो आरो। ओंखायनो बयखौबो जोङो मानिजानो लुगैदो। मा गामि आरो मा दैमा होनदों? इयो गोजोनपुरि, ओमफ्राय दैमायाथ' रुपुहि फमरा गोलैयो। ओरैनो अखा हाबाय थानाय समाव दै अखाखौ इसोरो दै लोमबाथाय हाबनो हाखाया, हाबनो हानायालाय। ओमफ्राय अखा गारबाथाय बिदिनो साननैसो बोथोर होबानो हाबजायो आरो ट्रेक्टरा। ओमफ्राय जायो ब स्कुटिजों दोनहैग्रायाबो स्लेक जायो, बहाबा साइकेलजों स्लेक जायो। आरो फिरनो बेफोर रानबाथाय आरो न'खरफोराबो खस्थ' मोनो, ओरैबायदि थुलाब्रायो माने। ओमफ्राय बेफोरखौथ' इसोर बुजिया, गावसोरनि मोननांगौखौ मोनबानो जागोन बिदि रखम आरो मानिलायनांगौ। हाग्रानिफ्राय फैयो, इयो फमरा दैमा होनो। खालामनो जों लुगैदो, थारमाने बयनिबो थाखाय मोजां आरो जुदि इसोरबो मानिलायोबाथाय। मानो होनबा दिनै दैमायानो गोजान नंखाया, जों बेसे गोजानखाय जोंनिया न'आनो खाथिथार। हरनि गेजेराव जुदि खुरख्लाना जुदि बोहैयोबा जों गथ' गथायखौ लानानै बेयाव खारस्लाबनो हानो। जोंल' नङा, बाखियाबोथ' बुहुद खहा जागोन ना। दैमाजोंथ' देरगानो हायाना मालाबा। ओरैनो इदि जावबाय थाबाथाय बांसिन खहा जागोन आरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं।
आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360